हाय जोंनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बे काउन्सिलखौ दाफुंनानै होनायाथ' माखासे सम बाबेनलांबाय, नाथाय दासिमबो जोंनि गेजेराव दाखांनायनि उनाव इएमफोरनो जि आयदाफोरखौ बा डिपार्टमेन्टखौ जोङो रानना होनांगौ बा रानलायनांगौ, बेखौ जोङो रोखा खालामथ'वाखैमोन। दा जोंनि रायलायनाय बायदियै दाख्लै जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिल जाखांबाय गुवाहाटियावहाय। बेवहाय जों थांखि लाखानाय बायदियै गाबोन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे 5 जुन, बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे एक्जिकिउटिभ काउन्सिल, बेनि इएमफोरनो डिपार्टमेन्ट बा आयदा रानना होनायनि, बिफान रानना होनायनि बाथ्राखौ जों रायलायखादोंमोन। ओंखायनो दिनैहाय आङो on behalf of the Boro' Kachari Welfare Autonomous Council chief हिसाबै आङो दिनैहाय जोंनि इएमफोरनि डिपार्टमेन्टखौ एनाउन्स खालामनो थाखाय आवगायबाय। एनाउन्स खालामनो आवगायनाय जाहैबाय। दा गुबैयै आंनि आखायाव थानाय बा चिफनि आखायाव थानाय डिपार्टमेन्टफ्रा पिडब्लिउडिया थागोन। बेजों लोगोसे माखासे जायखौ एनाउन्स खालामनाय जानाय नङा, बे डिपार्टमेन्टफ्रा थाजोबनाय जागोन। दा गुबैयै जोङो आरो सानै जोंनि चेयारमेन आरो डेपुटि चेयारमेन बिथांमोनखौ जोङो बुंनो थाङोबा माखासे डिपार्टमेन्टखौ बिथांमोनखौबो नायहोनो साननाय जादों। बे हिसाबै बिथांमोननो जोङो डिपार्टमेन्ट नायहोनो नागिरनाय जादों। गुबैयैहाय बे खामानियाथ' मोनसे समाव आरोखि, मोनसे समाव बेखौ आंनो सामलायनांगोन, बिथांमोनखौ नायनायल' जागोन। दा बे चेयारमेन बिथांनि आखायाव जोङो दोननो नागिरनाय डिपार्टमेन्टफ्रा बावहाय पिएनआरडि आरो फरेस्ट, हाग्रा बिफान आरोखि, पिएनआरडि, पन्सायत आरो रुरेल डेभेलपमेन्ट आरो फरेस्ट, बेयो जोंनि चेयारमेन बिथाङा बेखौ नायगोन। बे उनाव डिपुटि चेयारमेन, नामखौबो बुंनांगोन ना? जोंनि चेयारमेन गाम्बारि मुसाहारि बिथांनि आखायाव पिएनआरडि आरो फरेस्टआ थागोन। बेनि उनावहाय सृजन बसुमतारी, डिपुटि चेयारमेन बिथांनि आखायाव थागोन जोंना बावहाय Fisheries and Urban Development and Town and Country Planning, बे डिपार्टमेन्टखौ बियो नायगोन। बेनि उनावहाय डिपुटि चिफ श्री रमिय नार्जारि बिथांनि आखायाव थागोन Social Welfare, Handloom and Textile आरो बेनि उनावहाय मिउजियाम आरो आर्किअल'जि, बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ डिपुटि चिफ रमिय नार्जारि बिथांनि आखायाव थागोन बियो। बेनि उनावहाय अनिल बसुमतारी बिथांनि आखायाव थागोन, अनिल बसुमतारी बिथांनि आखायाव थागोन एडुकेसन आरो लाइब्रेरि सार्भिस, बे बिफाना अनिल बसुमतारीनि आखायाव थागोन। बेनि उनाव अमिय कुमार बसुमतारी, अमिय कुमार बसुमतारीनि बिथांनि आखायाव थागोन माइनर इरिगेसन आरो लेन्ड एन्ड लेन्ड रेभिनिउ, बे डिपार्टमेन्टआ अमिय कुमार बसुमतारीनि आखायाव थागोन। बेनि उनावहाय बिनद बसुमतारी बिथांनि आखायाव थागोन डब्लिउपिटि एन्ड बिसि आरो ट्राइबेल रिसार्च, बे डिपार्टमेन्टआ थागोन। बेनि उनावहाय श्री प्रदिप स्वर्गियारि इएम बिथांनि आखायाव थागोन एग्रिकालसार आरो मार्केट एन्ड फेयार्स, बे डिपार्टमेन्टआ प्रदिप स्वर्गियारिनि आखायाव थागोन। बेनि उनावहाय प्रनब बर' इएम बिथांनि आखायाव थागोन कालसारेल एफेयार्स एन्ड टुरिजिम, बे डिपार्टमेन्टआ प्रनब बर'नि आखायाव थागोन। बेनि उनावहाय मथुरा बसुमतारी इएम बिथांनि आखायाव थागोन एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि आरो लोगोसे कअपारेसन, बे डिपार्टमेन्टआ थागोन। बेनि उनावहाय महिपाल बर' इएम बिथांनि आखायाव थागोन Water Resource and Soil Conservation। बेनि उनाव जयकान्त बर' इएम बिथांनि आखायाव थागोन Sports and Youth Welfare and Warden Measures। बे डिपार्टमेन्टआ बिथाङा सामलायगोन, बेखौ नायगोन। बे उनाव दशरथ बर' EM, बिथांनि आखायाव PHE, public health engineering, आरो बेजों लोगोसे फुड एन्ड सिभिल साप्लाइ, बे मोननै बिफानखौ बिथाङा नायगोन। बेनि उनाव श्री राजेश सरकि EM, हाइलाकान्दिनिफ्राय, बिथांनि आखायाव कटेज इन्डास्ट्रि आरो ट्रेन्सपर्ट, बे मोननैया राजेश सरकि बिथांनि EM बिथांनि आखायाव थागोन। दा जोंनि गेजेराव माखासे डिपार्टमेन्टखौ लानानै एसे एसे गावबा गाव मोजां मोननाय, मन पसन्द बे डिपार्टमेन्टखौ मोननो बयबोथ' लुबैयो। नाथाय जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गासै 34 डिपार्टमेन्ट दं आरोखि। बे 34 डिपार्टमेन्टखौ जोङो जेब्ला ब्रेकआप खालामलायो, दा जोङो चिफनिफ्राय हमनानै जोंनि EMफोर आरो चेयारमेन आरो डेपुटि चेयारमेन गासैखौबो लानानै 14सा जाखायो। दा 14सानि गेजेराव जेब्ला रानो, गासै 28 डिपार्टमेन्ट थांखायो राननायाव, आरो डेपुटि चिफजों मोनसे बारा होखानाय जादों। बे हिसाबै 29 थांखाबाय। 29 थांबायबा बेसेबां थाबावो? 34 जानो थाखाय मोनबा थाबावो। दा मोनबायाव ओरैनो फिसा फिसा माखासे डिपार्टमेन्ट, नामा गोलाव गोलावबाबो खामानियाव गैयै माखासे डिपार्टमेन्टफोर दङ, जायखौ आथिखालनि काउन्सिलफ्राव खामानि मावनायाव एसेबां माने नोजोर गोनां बायदि नुवा आरोखि, बे डिपार्टमेन्टफ्रा दङ। दा ओंखायनो बयहाबो गावबा गाव चइस थायो, मोजां मोननाय थायो, लुबैयो, बे सैथो बाथ्रा। नाथाय बयनिबो लुबैनायजों खारफाजोबनोबो हाया डिपार्टमेन्टआ। आरो जिहेतुके अट'नमास काउन्सिल, स्टेट एक्टनि आन्दाराव जि अट'नमास काउन्सिलखौ दानाय जादों, बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव डिपार्टमेन्ट राननायनि जे हाबाफारि, बे गोहोखौ चिफनि आखायाव होनायाव आङो बे पावारखौ बाहायनानै दिनै बेखौ एनाउन्स खालामनाय जाबाय आरोखि। दा सोरहाबा एसे एनै माबा थानो हागौ, खिन्थु बे गिदिर बाथ्रा नङा। जि मोनसे खामानिफोरखौ जों मावलायलायगोन, बयबो सावरायलायनानै मावखानांगोन। आरो जोंनाव जेसेबां रां एल'केसनफोर फैगोन, बेखौ जोंनि गेजेरावनो रायलायनानै, डिसिसन लानानै, ब्रेकआप खालामनानैनो जोङो रानलायनानै मावखानांगौ जायो। आरो जि खामानिखौ मावगोन, पाब्लिक इन्टारेस्टआवनो, सुबुंनि मोजांनि थाखायनो, जोंनि बर' रायजो राजानि मोजांनि थाखायनो जों मावखानांगोन। गुबैयैहाय धुब्रिनिफ्राय तिनसुकिया सदियासिम जोङो जोंनि एरिया अफ अपारेसना सेटेलाइट कनसेप्टआव जि जोङो मोनदोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिल, बेनि मावनो गोनां खामानिया जोंना गासै बुंनो थाङोबा दा 22 गं जिल्ला। बे 22 गं जिल्लायाव रायजो जानाय बर'फोर, न'खर, गामि, बेखौ नायनांगौआ जोंनि दा बिबान जानानै फैदों। आरो बे मोनसे चेलेन्जिं खामानि। दा जोङो नाजालांगोन। आरो गोदानबो जाहैबाय, आरो बाजेटआ, रांखान्थिनि जि बाजेट, बेखौ जुलाइआवसो हमनाय जागोन, जुलाइ दानाव हमगोन। बेनि उनावसो जोंनि काउन्सिलाव राङा हाबफैगोन। दा जोङो खामानि मावनायनि जि मोनसे रां बाहायनानै बा मावनो बा जोङो स्किम लानांगौमोन, बे स्किमखौ जों लानो हागोन। खिन्थु दा जोङो खामानि मावहोथ'नायनि जि मोनसे माबा वार्क अर्डारफोर नांगौ, बे जाथ'नाय नङा आरोखि। दा बयहाबो डिपार्टमेन्ट मोननायनि उनावहाय डिपार्टमेन्टखौ लानानै, बिफानखौ लानानै बयहाबो सानखानाय थायो नालाय, बबे खामानिखौ हमनांगोन, धुब्रियाव बबे गामिनि थाखाय मा हमनांगोन, बबे ओनसोलनि थाखाय मा हमनांगोन, बा बङाइगावआव, ओजोंहाय बरपेटायाव, आरो बिदिनो नलबारि, कामरुप, दरं, आरो बिदिनो फैबाय जोंनाव नै लखिमपुर, आरो जोंनि धेमाजि, तिनसुकिया, बेनि उनावहाय डिब्रुगड़ आरो शिबसागर, गलाघाट, आरो नगाव, मरिगाव, हजाय, गौहाटि, साउथ कामरुप, गवालपारा, बेफोर जिल्लानि थाखाय बयहाबो साननांगौ थाबाय, मावनांगौ थाबाय। सासे EMआ गावनि समस्थिनि बाथ्राल'सो साननानै दा खामानि मावनो हानाय नंला। बियो राइट फ्रम दा धुब्रि टु सदिया, तिनसुकियासिम जोंनि बर' गामिफोर आरो बर' न'खरफोरनि मोजांनि थाखाय मा मावना होनो हायो, बबेखौ मावोबा मोजां जागोन, आरो जोङो जोंनि गांनाय उखैनाय, जों जायखौ दाबि खालामनानै लाबोदों बा मोननाय जाबाय दिनैसिम, दिनैहाय बेफोरखौ मावफुंनायनि जि मोनसे हाबाफारि, बेखौ जों लालांनो हासिगोन। दा ओंखायनो डिपार्टमेन्टआ जाय जेखौ मोनबाय, बेखौ सिनसियारलि मावगोन होननानै आंहा फोथायनाय दङ जोंनि EM बिथांमोननि सायावहाय। आरो बिथांमोनहा मानोना मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों फैनाय साफा साफा दैदेनगिरिखा, बयबो बुजिगौ, मोनथिगौ। बेखायनो बिबानखौ लानानै खामानि मावनायाव रावबो गोसो माने बायनाय नङा बा गोसो होसारनानै मावनानै जाफुंहोगोन, बेखौ आंहा फोथायनाय थाबाय। बिनि माबा फिननायाव बेखौसो आं बुंनांगोन, साननाय दङ। आरो जोङो नंगौ जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै दाफुंनांगौब्ला बेथ' इन्ट्रिम काउन्सिल, बेखौ जों दाहैनोबो हायो, माने दायाबासिनो जों दा जि दङ बेजोंबो जों आवगायलांनोबो हायो। बाथ्राया जाहैबाय जोङो सानदों जोङो जोंनि WPT आरो BC आरो एडुकेसन मन्त्रि डक्टर रनज पेगुजोंबो जों रायलायबाय। बिथाङा बुंदों, बिथाङाबो माखासेबा जोंखौ साजेस्ट खालामदों, रायलायनानै थिग थाक खालामनानै जुदि हायो बेखौ माने मावफुंनांगौ आरो उसुबिदा दङबा बे नोंथांमोननि रायलायनानै नोंथांमोना मा खालामो बेखौ जोंनो बुंदों आरोखि। आरो बाथ्राखौ जों नैबेखौ बिजिरना नायदों जे जोंनि गेजेराव माखासे आफादफोर थाबाय जेरावहाय आरो अमेन रिजार्भेसननि खोथा दङ जेरावहाय, बेफोरखौ गासिबो गोरोबनांगौआ जों गाबोननो लिस्ट होब्रबनोबो हानाय नङा। जोंहा रायलायनांगौ थाबाय माखासे जोंनि सोमावसारनाय आफादफोर BTR एकर्डनि गेजेरजों जिहेथुके फैफानाय जादों बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो, दा BTR एकर्डनि थामथि बर' गोजोन गोरोबथा बेनि सागानगिरिफोर आफाद बिसोरजोंबो जोंहा रायलायनांगौ थाबाय। ओंखायनो बेफोर गासैखौबो नायजोबनानै जोङो जि मोनसे फारिलाइ गथायगोन GM नि थाखाय, जेनेरेल मेम्बारफोरनि थाखाय, बे सम लागोन बेयो। ओरैनो रायलायनाया मानसिफ्रा खोब स्पिडआव रायलायदों होननानै खोनादों आरो एसे बबेबा माने नोंथांमोननि हयथ' चेनेलावनो जानो हागौ एसे बुंलायग्रोनानैबो लानाय बायदिबो रादाब आंनाव फैदों। साननाया थादों, बे गाज्रि नङा, साननाय थायो, बे साननायखौ एक्सप्रेस खालामदों। खिन्थु सैथो बाथ्राखौ आं बेखौनो फोरमायगोन जे जोङो दिनै जेनेरेल मेम्बार जि थिसननायनि खामानि बेयो माखासे सावरायनो गोनां दंबावो, रोखा जानो गोनां दंबावो, सम लाबावगोन। बेखिनिखौ आङो नोंथांमोन।